आसाम रायजोनि लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गेदेर खौरां फोसावदों। এই বছৰত 1 লাখ দিয়াটো আমাৰ হৈ গ'ল, 2000 বাকি আছে। এতিয়া আমি নতুনকৈ 50,000 চাকৰি দিম। आसामनि लाइमोनफोरनि थाखाय 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होखांनायनि उनाव फिन आरोबाव साख्रिनि खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फिन आरोबाव आसाम रायजोआव लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय साख्रि फोसावदों। थारैनो बियो साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फिन आरोबाव आसाम रायजोआव 50,000 लाइमोनफोरनि थाखाय साख्रि फोसावदों आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला जाय नखराव सासेबो साख्रि मावनाय गैया बै नखरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय नखराव सासेबो साख्रि मावनाय गैया बै नखरनि सोद्रोमाया जुदि आसाम सरकारा फोसावनाय बे साख्रियाव बिजादि महरै आनजाद होयो अब्ला बिथांनो आसाम सरकारा एक्सट्रायै 10 नाम्बार होनाय जागोन होननानै फोसावनायखौ मिथिनानै मोननाय जायो। এই বছৰত 1 লাখ দিয়াটো আমাৰ হৈ গ'ল, 2000 বাকি আছে। এতিয়া আমি নতুনকৈ 50,000 চাকৰি দিম। আৰু এইবাৰ চাকৰি দিওঁতে আমি এটা বিশেষ নীতি লৈছো, এখন ঘৰতে যাতে 2-3টা চাকৰি নহয়। সেই কাৰণে যি পৰিয়ালত এটাও চাকৰি নাই তেনেকুৱা পৰিয়ালৰ সদস্যক আমি 10 নম্বৰ এক্সট্ৰা কৰি দিম। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।